बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो बावखुंग्रि फेस्टिवल अर्गेनाइजिं कमिटिनिफ्राय मिडिया नोंथांमोननिसिम बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे आङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरोदि गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो बावखुंग्रि फेस्टिवलखौ फैगौ एप्रिल दाननि 12 आरो 13 अक्ट'निफ्राय गाजा गोमजायै बावखुंग्रि फेस्टिवल अर्गेनाइजिं कमिटिया खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बेनिखायनो आङो बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि नैबे जे जानो गोनां हाबाफारि बेयाव गाजा गोमजायै बाहागो लाफैनो थाखाय आङो बयनिसिमबो गुरै खावलायहरबाय। बेजों लोगोसे जोङो बावखुंग्रि फेस्टिवलाव माखासे कालचारनि हाबाफारि आरो माखासे कम्पिटिशनफोरनि हाबाफारिफोरखौ लानाय जादों। जाय बिथांमोनहा बै कम्पिटिशनफोराव बाहागो लानो गोसो दं बे बिथांमोनखौ गाव गावनि मुंखौ थिसननानै लानो थाखाय आङो खुंफुं आफादनि जानानै गुरैयै खावलायहरग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे आं बेखौनो खावलायनो नागिरदों, जोंनि बे हाजो गाखोनाया गुबुन गुबुन बोसोराव जेबायदि सान्तिपुर्नयै खुंफुंजादोंमोन बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो खुंफुंजागोन। आरो आङो खावलायनो लुगैदों जाय हाजो गाखोनायाव बाहागो लाफैनाय बे बिथांमोनहा जाहाथे निसा बेसाद लायालासिनो जोंनि नैबे हाजो गाखोनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो। मानो होननानै बुङोब्ला जों थांनाय समफोराव नुबाय थादों माखासे मानसिफोरा निसा जानानै लामा ससेयाव एक्सिडेन्ट जानानै थानाय, हस्पिटालाइज जानाय आरो हाजो गाखोनाय समावबो निसा बुस्थु लानानै हाजोआव गोलैनानै थानाय बेबायदि जों नुनो मोनदों। ओंखायनो जों खुंफुं आफादनि जानानै बेखौनो खावलायदों दि जाहाथे देग्लाय बोसोराव जोंनि बे हाजो गाखोनायाव बाहागो लानो फैनाय माखासे रायजो राजा बिथांमोनहा बै निसा बुस्थुनिफ्राय जानगाराव थायो, आं बेखौ खावलायबाय। बेजों लोगोसे जोंनि बे कालचारेल हाबाफारिफोराव जाहाथे जाय बिथांमोनहा बाहागो लानो लुबैदों बे बिथांमोनहा बाहागो लानो हागोन। आरो बेखौनो आं खावलायबावगोन दि जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा जायफोर हाजो गाखोनो फैनायफोर जोंनि खाथि खालानि ओनसोलफोराव केम्प लुनानै थाफैगोन बे बिथांमोनखौ जाहाथे जोंनि रायजो राजा साखाथिनि रायजो राजाफोरा मदद खालामो बिसोरखौ थाफैनायाव। आं बेसेखिनिखौ खावलायबाय आरो बेसेखिनिजोंनो आङो बे प्रेस मिट बुंनायखौ आं एसेयावनो फोजोबबाय।
मोनसे गोजोनथाव फोसावथाय बैसागु फोरबोनि रंजाथाइ समावनो फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय बावखुंग्रि फोरबोआ लानानै फैदों मोनसे बादायलायनाय। 11थि बावखुंग्रि खुंफुं आफादा फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय लानानै फैदों एसे राइटिं कम्पिटिशन। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बैसागु रंजाथाइ फोरबोआव बावखुंग्रि फोरबोआ टुरिज्म डेभेलपमेन्ट पटेन्शियल इन बड'लेण्ड टपिकखौ लानानै बे एसे राइटिं कम्पिटिशनखौ खुंगोन। बे कम्पिटिशनाव जायनो सेथि मासियाव देरहानो हायो बिथाङानो नोगोद 25,000 रां बान्था मोनगोन। बेफोरबादिनो नैथि मासियाव जायनो देरहानो हायो बिथाङानो नोगोद 15,000 रां बान्था मोननो हागोन आरो थामथि मासियाव जायनो देरहानो हायो बेनो 10,000 रां बान्था मोनगोन। बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादा बादायगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय माखासे नेमखान्थिफोरबो होखादों। बेफोर नेमखान्थिफोरनि गेजेराव दं सासे फरायसा बादायारिया 18 बोसोर बैसोनि गोजौआव कलेज एबा इउनिभार्सिटि फरायनाय जानांगोन आरो बे फरायसा बादायारिया बिटिआर ओनसोलनि जाथारनांगोन आरो बादायारिया बैसोनि फोरमान बिलाइ जेरै 10 थाखोआव फरायनाय एडमिट कार्ड एबा आधार कार्डखौ जमा होथारनांगोन। फरायसा बादायारिया गावनि जानबुं नाम्बारखौबो होफानांगोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशनाव इंराजि एबा बर' रावजों 800निफ्राय 1000 सोदोब लिरनांगोन। फरायसा आरो फरायसुलि बादायारिफोरनो बेखौबो मिथिहोनाय जायोदि फोरमान बिलाइ जमा होनाया फैगौ 10 एप्रिलाव जोबथा जागोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशननि फिथाइखौ फैगौ 12 एप्रिलाव फोसावगोन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 9678278934 9395532495 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।